बेखौ फोरोंखानानै गासिबो फोरमायखानाय जाबाय। ओमफ्राय जिथु मोनसे नैबे थिंख्लि ओमफ्राय खुन्दुं आवा नङा होमबा खायफा ओरै फानो ओरै फाननो नाङा माने ओरै फाननांगौ माने फाखोरबाया बिदि मेरायनांगौ माने बिदि बेबादि जानांगौ माने ओरै फाननो नाङा आरो बे जाहैबाय गोथैनि जाहैबाय जोंना माने ओरै फिदिंनांगौ आरो आवा खुन्दुंखौ बेबादि फाखोरबा जानांगौ से नै थाम ब्रै बा फाखोरबा जाहैबाय फाखोरबासो जों बेरायनांगौ आरो बेनिफ्राय होगोन ना दा नैबेबो खायफा ओरै फानो ओरै लानानै ओरै फानो बे उल्था जायो बे ओरैसो जानांगौ बे बिदि जाबाय नालाय बेखौबो दहाय जाबादि फोरमायदो बेखौ ओरै फाननांगोन आवा खुन्दुं फाननाय बिदि फाखोबा जानांगोन ओरै खालामनानै फाननो नाङा मानो होनबा नैबे ओरै गोजौ सागोन नालाय जोंना रज' जिबिया जेब्लायबो बिजौआ ओरै गोजौ जायो बेबायदि जानानै ओरै फाननांगौ आरो ओरै फाननांगौ होमबासो जोंनि गोथार सान्थि सारग्राया बे आरो खिन्थु ओरै फानोब्ला उल्था जागोन बे ओरै फाननांगोन आरो दा आं बेखौ फोरमायनाय जाबाय एसेनो बा माने मोनबा बा माने थौ माने गोथौ बेनिफ्राय दा बर'नि आसाराबो मोनबा आरो आफा इसोर बोराइनि रावाबो फंबा जेरै सिजौ सिरिबा थाइगिर खङा खंबा सिफुं गुदुं गुदुंबा आरो बाथौनि आसाराबो आसारबा मोजां दा नोंथां बुंनाय लेखायैनो दा नोंथाङा सोंदोंबा थौ माने मा आरो बिथिं दङ जाहा बा माने जाहा मोनबा दङ बार हा दै अर अख्रां बाथौ बार हा दै अर अख्रां बाथौ बान्दो बान्दोबा सिजौ सिरि सिरिबा सिफुं गुदुं गुदुंबा बेयाव बहुद ओंथि दङ जाबाय दे